जारिमिनारि जायगा मानो होनबा बेहाय दिनै बर'नि मैखोम आन्दलननि समावनो बे जायगाफोराव रायजो जाबोनाय आरो बे जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय बाथौआरिखौ खौसे खालामनो थाखाय बिथांमोन गोदोनि जेबायदि थानसालि गायसननानै दिनै 33थि बोसोरारि जथुम्मा खुंनो हानाया गमामायैनो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज मानो होनबा बेहाय गासिबो बाहागो लाफैदों आइ आफा आदा बाजै फंबाय बिनानाव आरो बे निसिमा ओनसोलनि सानसुमै आरो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना बेहाय सानथामनि हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाफैदों आरो धोरोमारि बिथिङाव गोथौयै सावरायनाय लाबोदों आरो सांग्रांथि जादों जाहाथे उननि समफोराव बिनिख्रुइ साबसिन हाबा मावलांनो हायो बिनि सायावबो बिथांमोना गोथौयै सावरायनाय जादों नोंथांमोननि दाथ' बिराद मोजां मानो होनबा बे दिनैनि समाव जाबायदि दुलाराय बाथौ गौथुम आरो बे कर्डिनेसननि जाबायदि खामानि मावदों बाथौ धोरोमखौ लानानै दिनै बाथौ गोथार सान खुंफुंनायजों लोगोसे आरो नेसनेल हलिडे मोननो थाखाय बाथौ दिन मोननो थाखाय दिनैनि समाव गमामायैनो खामानि मावदों आरो बेजों लोगोसे नेपाल वेस्ट बेंगल बांलादेश इटानगर बेबायदि जायगाफोरावबो दिनै बाथौआ दिल्ली बायदि जायगाफोराव जायगा मोननाय बे मोनसे जौगानाय मोनसे फैदों आरो बेनो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ गेवलांजां खालामनो थाखाय मोनसे संग्राम खालामफिननायनि मोनसे बे मोजां मेसेज आरो बे जोंनि दौरि आसारि दिनै अजाफोर बिथांमोना धोरोम फोसावनाय खामानिफोराव मुखुब जानानै खामानि मावदों आरो दिनै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदों ड्राग्सफोरनि सायाव खामानि मावदों लाइमोन आरो माइनावफोरनि सायाव सांग्रांथि मेल खुंनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दं बेखौ दिनै जोङो गोथौयै नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएफ का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे साबसिन जाबाय आरो बाहाय सी क्लासबो जायो माने सामफ्राम फाइनेल फेरफोर जानाय वाला मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन